नै जोंना आपेला नानेखा गोनांजोब नै गासिबो नानेखा गोनां गोनाङाथ' माबा सिङाव नानेखा जाया बिउटि पार्लाराव हाबाखै बिसोरो खुलुमबाय लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आङो दिनैहाय धेरबिल होननाय मोनसे पिकनिक स्पटआव फैदों बेयो क'क्राझारनिफ्राय 30-35 किल'मिटार गोजानाव जागोन बेयाव दमासिनि बयबो पिकनिक जादों बे पिकनिक जानाय पिकनिक स्पटआव फैदों आङो नोंथांमोननो देखायलांगोन आङो बे पिकनिक स्पटखौ गोबां नुखाबाय जानांगौ बे पिकनिक स्पटखौ थेवबो नोंथांमोननो देखायलांसै नोंथांमोना नायलांदो बे आंनि माइदि गोनां भिडिअखौ धेरबिल गारि गोजा धेरबिला बेनो जेरैबो गारिजों पिकनिक जानाय बिराद बार खोलो खोलो बारदों नायदो नै दानिबो गोजौआवसो दङ नै बे गोजौआव गाखोनो जों ओंखारलांफिनसै जायगायाव थांसै नै बिथांमोनहा नायनाया सुरु जाबाय पिकनिकनि मछली फ्राई हो रहा है बा पिकनिकनि मैगं हाग्राफ्रा डेन्जार गोजालै हाग्रा गोजाखा माथो सब्जी काट रहा है अभी पिकनिक शुरू होने वाला है दुगी खागोन इबो इबो संग्रा दुगी खागोन जों दिनै अलिभार जाजों दङ हाय पिकनिक जाफैदों धेरबिलाव माबायदि मोनदों पिकनिक प्लेसखौ मथा-मथि मोजां औ दिनालाय माबायदि दिना औ दिनाथ' बिराद गुसुलै गुसुथार औ ना दै दा एसे सुखुजोबलायलायोना धालायबासो एसे गरम जासिगोन औ हाब मेरला थारलै पिकनिक जाफैग्राफ्रा होनबा खमला नागिरहैनोसै खमला नायसै खमला दे नै मानसिफ्रा मालाय गराय गारिजोंबो फैयो गराय गारिया बेरायग्रासो गोलै फाग्ला बेरायग्रासो फाग्ला फैनाय नङा बेयो बेरायग्रासो बियो फुल बागानाव जाखांनो हायामोन दाबो औ दे हनै हाजो दङ हाजो थिला ना मा होनो बेखौ फसिला बैयो हाजो थिलाथ' हाजो थिला नङा एसे बर' होग्राफोराव जाथार बे गारि नुनायफ्रा गासिबो पिकनिक जाग्रा गोजा दमासिनि नै बिसोर एसे पारमानेन्ट दखान खमला थमला बायदिसिना मोनो बाव ओइलाय खमला नै जोंना आपेला नानेखा गोनांजोब नानेखा गोनां गोदै जायो 50 थाखा 50 थाखा बांद्रायो थोरसिमा बांद्रायबाय बांद्रायो मादै बांद्राया
थाइबानि 100 फानबावदोंसो दाख्लैफोर 이건 जायो नामा दा आया होनबा जायाबा नै गासिबो नानेखा गोनां नानेखा गोजा गोनाङाथ' माबा सिङाव नानेखा जाया बिउटि पार्लाराव हाबाखै बिसोरो गामिनि हिनजाव नालाय बिउटि पार्लार बे ओंखाम ओंख्रि संनानै ओंखामजों ओंख्रिजों पास टाउननि जानाया हिनजाव बहाय मासे बिउटि पार्लाराव बिउटि पार्लाराव हाबनो मोननांगौ जाखो पार्लाराव सोनांगोन पार्लाराव नङाबा जानाय नङा 80 थाखा लादो मोनसे लांबावसै औ आयु बिदि जायोसोबा दे 80 थाखा लादों मोननै भाग मोननै लांसै बे बिउटि पार्लाराव हाबाफोरखौ मारै दाम मोननांगौ बोथोरावलाय नोंना गय दखान एथ' गिदिर सावनाबा इसाव नङा एथ' गिदिर गिदिर मालदार फानो बेबायदि 20 थाखाखौनो थेल्ला नै मालारसो बयजोंखौसो गिदिर गिदिर लांफैबाय मालाय फैसाना जाबाय फायबा गिदिर गिदिर लांफैबाय मालाय जाबाय नानेखा गोनां खमलाखौ लाना माबायदि मोनो 100 फुरा हर जाबासो मिथिसिगोन औ खमलायाथ' नानेखा गोजा गासिबो सायावल' नानेखाया लाबाय नै लाबाय औ दे बाबु ओइ जुथाটা নতুন না পুরানা হ্যাঁ নতুন না পুরানা হ্যাঁ হ্যাঁ নতুন তো নতুনটা তো ময়লাকে হ্যাঁ কত জোড়া কত হ্যাঁ 50 টাকা বাবারে जुथायानो गोजाम जुथासो 50 थाखा जरा फानबावो बे नैबे पार्मानेन्ट दखान बिसोरो आं देखायनाया नोंसोरनो गासिबो पार्मानेन्टल' ओमफ्राय टेम्परारिखौ हरै मोनो दसेनि थाखायल' खुलिनाय बिसोर दखानखौ सामफ्रामबो मोनो आरोखि बेनो नैबे बेरा दुमनायनि सिङाव बै दाग नुवाखै होमबा बेहाय मैदेर गाखोनो मोनोमोन मैदेर दिनै माबा प्रब्लेम जादों नामा बिनिखायनो गैया गाखोगासेयाव बेखौ राउन्ड खनसे होगासेयावहाय 200 थाखा गोगोम जाबायलै ना दिनै पिकनिक जाग्राफ्रा बुरजासैथ' पार्टिया जायगा गुवारखायसो मानसिखौ माबा नुदों औ गेसें नुदों जायगा गुसेबाथ' जायगायानो मोननाय नंखायामोन सोरबा सोरबा बेरायदों जायगाया बिराद गुवार मानसिफ्रा बिराद बुरजा फैदोंआनो जायगा गुवारखायसो बारा थाल मोनाखै बै बिलो सेरजों थांसै एसे देखायलांनि नायफादो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे हरै जोबजासिमखौनो नुहुरा खुवा खुनाय ना दमासिनि बिनिखायनो हरै जोबजासेखौ नुहुरा बैले नावा हरै दं बे नावाव गाखोनानै बेरायो दिनै सम गैला नावाव गाखोनानै बेरायनो थाखाय एसे बेलासिबाय नैबे जाबाय हाजो बे हाजोनि नामा सकरसिला होनना बुङो बारा गिदिर हाजो नङा ओरैनो फिसासो हाजोआ सोरबा सुपार लानानै फैदों सोरबा कार लानानै फैदों माने जेरै गोसो एरै गारि लानानै सोरबा बाइकजोंबो स्कुटिजोंबो थांदों दिना मोजां दोमैलुखाय खुवा खुनायखाय गोजांदों बारबो बारसोगारदों नैबेलाय नै बेजोंबो दङ मानसिफ्रा सोरबा संनानै लाबोखादों सोरबा संफैनानै जादों नै बिदि बायदिसिना फानग्राफ्राबो फनपे पेटिएम दंलायथारो खुनु प्रब्लेम गैया बाय आरो फनपे खालाम पेटिएम खालाम नैबे डिजेगोन जायखिजाया बे बन्द दामथ'वाखै मोनाबिलिफ्रावसो जायो खोमा बे नैबेहाय जिरायनो हायो दसे बेफोरबादियावनो सान्दुंबा बै औवानि दालांजों थांसै बैलाय नावा बैलाय हनै ओरै नाव जावगासिनो दं
नैबेजों थांसै नै बै औवानि दालांजों गाहायाव माइ गायदों स्टाइल नुलायबावोसो अलिभार बिथाङा सिगां थांबाय बे थाबायफेरनो मोनाखैमोन जाहैदों दा दिनै बे जायगायाव फार्स्ट टाइम थाबायबाय बिदि बिथाङा थाथ'नो थिनदों आंखौ सेलफि लानोसै जाहैबाय बाव मोनसे गाव सेलफि लागोन सेलफि लाबाय नुबाय बेसेबां बार बारदों बिथाङा आंखौबो फट' खेबनो नागिरदों आंखौबो पजिसनाव थानानै आंखौ फट' लागासिनो दङ आरो गावबो लाबावबाय खाथ्रालै हिंगिं बिसाना मोजां ना थाबायफेरैखाय मोजां मोनलायलायो जोंना खेमाव जों थांगोन खेबा जोंना हरै हरै थाबायना नैबेखौ बारबावनांगोन जोङो बेथ' हरैजों लामा दं गाहायजों दंना गैया गाहायजों माने बै सेरजों दङ नै गराय गारिया हनै गराय गारि नैलाय गराय गारि खमसे खम बेसेबां मानसि फैदों दिनैहाय आइडिया माथो 2000सो जागोन सानदोंमोन खिन्थु दा नुबाय जों साराउन्डिं बारा जागोन बेरायनानै मथा मथि 3000 मिनिमाम मैक्सिमाम हो सकता है लेकिन मिनिमम 2000 तो होगा मिनिमम 50,000 जाखागोन बहुत गारि दंथ' गारियाबो बिराद जायगाया गुवार हिसाबै मानसिखौ खम नुदों औ जायगाया गुसेबोथ' जायगा थोनाय नङामोन नोंथांमोना फैनो हागोन इन्जय खालामफैनो हागोन ना हायो बहुत मोजां जोंनि एकदम बेरायनो बहुत जायगा दङ बारा गोजान जाया क'क्राझारनिफ्राय 35 किल'मिटार जागोन दाना बिसिम औ क'क्राझारनिफ्राय बिदि जाद्रायनाय नङा जाद्रायनाय नङा 15-20नि गेजेराव थागोन बायदि मोनो क'क्राझारनिफ्राय बिसिमाव 20 किल'मिटार हमनानै ला एक्जेक्ट आइडिया गैया खिन्थु हेल' हाय हेल' नैबे गोजौआवबो गाखोना एन्जय खालामजायोना बेयाव मोनबाय हास्लाय ओंखाम ओंख्रिया मोनाखै मेरला पिकनिक जाग्राफोरलै बिराद गुवारखा बिलोआबो ओंखायनोथ' थेर बिल जादों गोदो महाराजा जुद्धनि रडआवसो थायोमोन बिदिया उदुमनि गाखोग्रा रडआव बिदि उखुम थायोमोन गोदो बैबायदि फिरफिलाबो खालायलाया नुबाय मासि गुवार नै धेर बिल
जोंना नै संग्राफ्रा गोसो होनानै संगासिनो दङ पापर एवदों पापर एवनायनि लाहार फाहार खालामगासिनो दं बिथांमोना नै सान्दियाबो माराथक डेन्जारखा नैबे बिथाङा एसे बायदिसिना फोरमायनो नागिरदों बे संनायखौ फोरोंगासिनो दं बिसोरनो दिना दिनै एसे गुसुथारमोन एकदमबारे खुवा खुवा आरोखि बांद्राय क्लियार नङा दिना मोजांबो जादों पिकनिक जानायाव बिदि दिनानो मोजां मानो होनब्ला सान्दुं गोसाबाथ' थानो हानाय नङामोन रावबो दा सान्दुङा खम ना बे सान्दुं खमनि थाखायनो आराम जादों नैबे बौदि सोरबा सोरबा जागासिनो दं सोरबा सोरबा संदों खावदों गथ'फोरबो दं इन्जय खालामदों जेरैबो नैबे थाख्लु पापर एवबाय मा पापर एवलाबायखो निरामिस मामानि न'खरनि जायो मामानिबावसो हजों मामानि न'खरनि बुरजा मनजा मालिबार निरामिसखौ सोर जायो नों जायो ना सोर जायो निरामिसा ना बै आंनो नों जायो होमबालाय ना झलखौ जाजागोन ना झलाथ' निरामिससो गोलैयो निरामिस गोलैयोना औ दावदैयालाय दावदैयाबो निरामिस दावदैयाबो औ पलट्रिया पलट्रिया ना औ लकेला नङा हा लकेला नङा लकेला गोलैयालै लकेला माबासो बेदरावसो गोलैयो जानोसै होनबालाय ना दिनै औ बेखौनो जादो नों पलट्रिखौ जादो ओमफ्राय ना झल जादो बेनो निरामिस जाबाय औ दे पापरखौ अराव सावबा जायालै नै जोंजों बाजै सासे फैबादों जा सुन्दरिखा समायनाथार बाजैया जा समायना बाजैया मासि समायना কি কয় রে মাঘৰ বিহু আহিল মাঘৰ বিহু আহিল মেজিৰ জুই মনা মেজিৰ জুই আহিল মনা মাঘৰ বিহু नोंथांमोननि बेया बोरमा बिबु पापर दं ओमफ्राय बोरमा दं सालाद दं ना एवनाय दं नै जौबो दंबावोसो जौ गोजा मोनालायबायलै लोगोफोर दिनै देरबिलाव पिकनिक जाफैनाया बेनो नै माबाया पिकनिक स्पटआ बेनो जायगाया बेनो नै ओमफ्राय बे गासिबो गारि मटर पिकनिक जाजोबनाय गोजा नायलाय नै आं नोंसोरनो गासिबो देखायनि ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना होदो ओमफ्राय हायोबा लोगोफोरजों शेयार खालामनानै होदो बेनो नै लोगोफोर दिनैनि आंनि माइदि गोनां भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों बाय बाय